Buat cerai deh anu nah. Apa yang kau balik? Hah? Cerai. Bola dang raya boiler khatina babata. Kusu go ebra. Or biti hoy. Bagar biti. Bidana hoy. Ta rabu da bro. Buat cerai deh anu nah. Apa yang kau balik? Hah? Cerai. Huya berjana padang kedai. सलगोफोर जोंना बर' सिख्लाफोरनि मेलेमा खामानि होआ लोगोफोर इसोरना मा गुबुन हारिनि सान्थाल बांगाल बिजोंसो खारस'नाय नुनो मोन लोगोफोर खालि इसोर इखौल' सानबाय थायो नामा बर' हौवा गोमा गैला नामा इसोर लोगोफोर इसा आंखाल जाबाय मेलेमानो खामानि होनला मुगैथाव बेसे लाजिथावना घटना लोगोफोर बेसे मुगैथाव सासे बांगालना सावथालनाय बिसो खारस'नायदो लोगोफोर न'आव सासे बर'नि फिसा जानानै गुबुनजों माने खारस'नायदो लोगोफोर सल'गोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सिख्लानि सोमोन्दै मा खालामनांगौ बै सिख्लाखौ लोगोफोर कमेन्टआव हरदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।